इवेंट राजधानी भारतनि दिल्लीयावबो आंदोलन सोंखाय दङ गाजै सिनेमा राज्य दाबी अधिकार सोंमानो नांनाय बिसेस खायनाय जों जारा जनजाति दंनाय अरनि उखुलागौ सुजाक जाति दंनि बागिबो सोंगामो दाबी खायो दाबी केबनि बिरुद्धे केबनि वानजि हिंदे दा अन्यान्य जाति दंनि बिरुद्धे बया मयसिनि साংবিধানিক अधिकार दिल्ली जंतर मंतर जेदा दुई सालनि दर राखाय पांजार रबाय ताम को खसार नाम जों बांनो बेलायखनो हामबाय माया फरो दिनै आगुलि तिप्रानि थांनाय बरक जेबाबे आरो आन्दोलन खायका आबोखौ पुबुनो जों बांनो खाबाय खुबायनो जों बांनो हामजागै सिनि खाबाय खुबाय लामसखो ताय हामबाय मारु साबना मेमोरेन्डाम याफार जाखातिनि दिनै एक्चुअली सिनि मेमोरेन्डाम जों आवनो जे मेमोरेन्डाम हंगाखौ अमनो सिनि दाबि न तेनाय जों जनगण मा दिल्ली सरकारनो फन माने आबनो सिनि दाबि आबो सबसे मेमोरेन्डाम दिनै साबना याफार जाखाबो एमनेते जों ताबो लेटेस्ट खबर जों मानियाखौ तबेखे जों दिनै आबो जों होम मिनिस्टार किंबा कोनो मिनिस्टारनो जों याफारनाय